Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदान बा साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामनोसै So hello friends जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बेवहाय स्पेशल भार्ब इंलिश ग्रामार बे जोबोरैनो इम्पोर्टेन्ट जों भार्बनि सोमोन्दै मोनथिनाया गोनांथार सो स्पेशल भार्बखौ जोङो गिबियाव मोननै बाहागोआव जोङो बाहागो राननायखौ नुनो मोनो सो बे स्पेशल भार्बफोरा जाबाय बेबायदि दा गिबियाव जों स्पेशल भार्बखौ मा मोननै बाहागोआव राननो हायो बे जाबाय ए नाम्बाराव दङ अक्सिलारि auxiliary verbs बेखौ बुंनाय जायो आरो जोङो बी नाम्बाराव मोननो हायो बी नाम्बारा जाबाय ordinary होनना बुंनाय जायो ordinary verbs सो बे जोबोरैनो इम्पोर्टेन्ट जोङो auxiliary verb आरो बे जा ordinary verb बेनि सोमोन्दै जोङो साफ्रोमबो मानसिया नलेज थाथारनांगोन आरो जोङो बेनो जाबाय स्पेशल भार्बनि रोखोमनाय आरो जोङो बे auxiliary verb आरो एन ordinary verbखौबो जोङो मोननै बाहागोआव बोखावनो हायो दा गिबियावनो जोङो auxiliary verbनि सोमोन्दै रिसार्च खालामगोन दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो स' गिबियाव ए नाम्बाराव जोङो रिसार्च खालामगोन auxiliary verbs सो इंराजियाव auxiliary verb बुङोब्ला जोङो गासै 24टा auxiliary verb मोननो हायो आरो without auxiliary verb जोङो सेन्टेन्स दानायाव फिल आप खालामनो हाया सो सेन्टेन्सआ आबुं जानाय नङा auxiliary verb गैयाब्ला auxiliary verb माने बेखौ जों हेल्पिं verb होनना बुंनो हायो सो दा 24टा auxiliary verbफोरा मा जागोन 24टा auxiliary verbफोरा जाबाय आं नोंथांमोननो नैयाव लिरना होनोसै बेयो गासै 24 दङ बेफोर जाबाय सो बेफोर मा आं फारि लिरना होनोसै बेवहाय एम इज बेनिफ्राय आर वाज वेर बेनिफ्राय दङ have बेनिफ्राय has had आरो दंबावो do does बेनिफ्राय did बेनिफ्राय shall should बेनिफ्राय दङ will बेनिफ्राय would बेनिफ्राय can बेनिफ्राय दङ could बेनिफ्राय दङ may आरो दंबावो might मेनि past tense might बेनिफ्राय must बेनिफ्राय need बेनिफ्राय दङ dare बेनिफ्राय दङ ought नैयाव ब्रेकेटआव टुबो जायो माब्लाबा ought to बिदिबो जायो बेनिफ्राय आरो usedनि लोगो माब्लाबा टुबो जों नुनो मोनो दा बेफोर जाबाय गासैबो auxiliary verbआव गोग्लैयो बेवहाय नोंथांमोना सानना नायोब्ला गासै 24 मोननो हागोन आरो बेफोरखौ हेल्पिं भार्ब थामहिनबा बेफोरो हेफाजाबगिरि थाइजा होननाबो बेफोरखौ बाहायनाय जोङो हमना ला बाथ्रा मोनसेयाव साप'ज जोङो नैबायदि मोनसे होनोसै he is reading a book बेयो गांसे बिजाब फरायदों दा नैबे इज गैयाबा सेन्टेन्सआ मोजाङै जानाय नङा थामहिनबा सेन्टेन्सखौ जोङो रोखायै दानो हानाय नङा बेखायनो नैबे इजखौ बुंदों हेल्पिं भार्ब बुंनाय जादों हेफाजाबगिरि थाइजा महरै बेयो बाहायजादों आरो बेवहाय नैबे रिडिंखौ बेवहाय दङ नैबे रिडखौ जोङो
बेखौ अर्डिनारि भार्बआव गोग्लैयो आरो अर्डिनारि भार्बनिबो टाइप दङ बेखौ जोङो डिसकास खालामगोन एसे उनाव स' बेनो जाबाय एग्जाम्पल आरो नैफोर अक्सिलारि भार्बखौ इउज खालामनानै गोबां एग्जाम्पल जों मोननो हायो आरो आइ एम जों जुदि लायोब्ला मा जागोन बा आइ एम रिडिं ए बुक बेबायदि जोङो मोननो हायो आइ एम रिडिं ए बुक बेनिफ्राय इउ आर बा रिडिं ए बुक गोबां एग्जाम्पलफोर दङ नोंथांमोना बे एग्जाम्पलफोरखौ मोननो हाखागोन आरो जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा अक्सिलारि भार्बआबो मा टाइप दङ जों बे टाइपखौ सावरायनोसै दा अक्सिलारि भार्बफोरनि टाइपफोरा मा बेफोर जाबाय जोङो बेफोरखौ मोननो हायो बी भार्ब बेबायदि जोङो मोननो हागोन हेभ भार्ब एन्ड डु भार्ब आरो मोनसे जाबाय जोङो अक्सिलारि भार्बखौ गाहायै मोननै जोङो डिभाइड खालामबावनो हायो बे जाबाय नाम्बार 2 आव मोनगोन जोङो प्राइमारि अक्सिलारि जोबोर इम्पर्टेन्ट बेखौ नोंथांमोना मोनथिनाया मोजां प्राइमारि अक्सिलारि बे प्राइमारि अक्सिलियाबो आरो मा गोग्लैयो बेफोरखौ मोनथाम जोङो डिभाइड खालामबावनो हायो स' बेखौ आं लिरनानै होनोसै गिबियाव मा मोनगोन बी भार्ब होनना बुंनाय जायो जायखौ बी भार्ब स' बी भार्बफोराव मा गोग्लैगोन बी भार्बफोराव जाबाय एम बेनिफ्राय इज आर बेफोरखौ जोङो बी भार्ब बुंनाय जायो बेफोरो मायाव बाहायजागोन प्रेजेन्ट टेन्सआव बाहायजागोन बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय वाज वेर जोङो मोननो हायो वाज आरो वेर बेखौ जोङो पास्ट टेन्सआव बाहायनाय जायो बे वाज वेरखौ साप'ज हि वाज रिडिं ए बुक बेफोरबायदि बेनिफ्राय नेक्स्ट जाबाय हेभ भार्ब सरि बेवहाय टु जानाय नङा स' नोंथांमोना बेखौ मा बेवहाय लिरना ला हेभ भार्बआव मा दङ हेभ भार्बआव बेयाव नोंथांमोना मोननो हागोन हेभ आरो हेज बेखौ मोननो हागोन आरो नैबे हेभ हेजआ जाबाय प्रेजेन्टआव बाहायजागोन प्रेजेन्ट टेन्स आरो पास्टआव मा जागोन हेड स' पास्टआव जाबाय हेडखौ जोङो बाहायनाय जायो स' नोंथांमोना बेफोरखौ गोसोआव लाखि नाजा जोबोर इम्पर्टेन्ट बेफोरो आं बेबायदि मोनसे सिम्बलजों आखिनो हाबाय बेनिफ्राय आरो आद्रा थानाया मा डु भार्ब बेबो जोबोर इम्पर्टेन्ट स' डु भार्बआव मा गोग्लैयो प्रेजेन्टआव बे जागोन डु बेनिफ्राय डास बेखौ जोङो प्रेजेन्टआव बाहायनाय जायो प्रेजेन्ट टेन्सआव बेनिफ्राय आरो पास्टआव जोङो डिड बाहायनाय जायो बे जाबाय पास्ट बेखौ जोङो मा बुंनो हायो बेफोर गासैबो मा प्राइमारि अक्सिलारिनि बाहागोफोर आरो गुबुन आद्रा थानाय अक्सिलारिफोरखौ जोङो मडेल अक्सिलारि बुंनाय जायो स' मडेल अक्सिलारिफोरा माबे गोग्लैगोन दा नोंथांमोना बेवहाय नायनानै लाब्लानो जाबाय दा प्राइमारि अक्सिलारिया थांबाय बेनिफ्राय मडेल अक्सिलारि नाम्बार 2 आव जोङो मडेल अक्सिलारि मोननो हागोन मडेल अक्सिलारि दा मडेल अक्सिलारिफोरा मा जागोन दा मडेल अक्सिलारिफोरा आद्रा थानाय जा अक्सिलारिफोर 24टानि आद्रा थानाय अक्सिलारिफोरखौनो जोङो मडेल अक्सिलारि बुंनो हायो बेफोर जाबाय मा जागोन सेल एम इज आरनि अनगायैबो गुबुन आद्रा थानायखौ जोङो बुंनाय जायो बेनिफ्राय सेल बेनिफ्राय शुड बेनिफ्राय दङ उइल वुड नैबे सेलनि पास्ट फर्मआ जाबाय शुड उइलनि पास्ट फर्मआ जाबाय वुड बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय केन कुड बेनिफ्राय दङ मे माइट आरो दंबावो मास्ट बेनिफ्राय निड बेनिफ्राय दङ देर बेनिफ्राय दङ ought बेनिफ्राय दङ used to स' बेफोर गासैखौ मा बुंनाय जायो मडेल अक्सिलारि बुंनाय जायो स' बेफोरनो जाबाय अक्सिलारि भार्बनि टाइप जों गिबियाव मोनदोंमोन मा प्राइमारि अक्सिलारि एन्ड सेकेन्ड नाम्बारा जाबाय मडेल अक्सिलारि आरो जों दा अर्डिनारि भार्बनि सोमोन्दै डिसकास खालामनोसै अर्डिनारि भार्ब एबा
जोङो बेखौ लेजिकेल भार्ब बुंनाय जायो। स' जों दा अर्डिनारि भार्बनि टाइपफोरखौ डिसकास खालामनि। अर्डिनारियाबो मा मोननै मा दङ टाइप दङ। दा बेफोर जाबाय आरो अर्डिनारि भार्बनि एग्जाम्पलफोरा मा जागोन? एग्जाम्पलफोर सोङोब्ला बेफोर जागोन प्लेफोरखौ जोङो बुंनो हायो। प्ले, इट, जों जा लिरनाय भार्बफोर बेफोरखौनो बुंनाय जायो अर्डिनारि भार्ब। ड्रिंक, जायखिजाया एटसेट्रा जों गोबां मोननो हायो, जोबनो गैयै भार्ब दङ। स' बे जाबाय अर्डिनारि भार्बआव गोग्लैयो। आरो नैबे अर्डिनारि भार्बखौनो जोङो मोननै बाहागोआव डिभाइड खालामबावदों। बे जाबाय नाम्बार 1आव जाबाय रेगुलार एबा जोङो बेखौ बुंनाय जायो उइक भार्ब। रेगुलार एबा उइक भार्ब। आरो गुबुन मोनसेया जाबाय नाम्बार 2 जाबाय इरेगुलार एबा जोङो मोननो हायो बेखौ स्ट्रं भार्ब। बे मोननैखौ जोङो मोननो हागोन। स' रेगुलार एबा उइक भार्बबो बुंनाय जायो आरो इरेगुलार एबा स्ट्रं भार्ब। दा जोङो गिबियाव सावरायगोन रेगुलार एबा उइक भार्ब माने मा। दा बेखौ जोङो एसे सावरायनोसै। दा गिबियाव नोंथांमोना बेखौ लिरनानै लानो हागोन, बा आरो नोंथांमोना बुजिखायोब्ला लिरना लायाब्लाबो जागोन, बे नोंसोरनि गोसो। दा गिबियाव जोङो रेगुलार एबा उइक भार्ब माने मा, बेवहाय नोंथांमोना बेबायदि जुदि सोंब्ला मा लिरगोन? जास्ट नोंथांमोना थियरिखौ बा बुंफुरलुखौ आं खुगाजों बुंनोसै। रेगुलार भार्ब माने जायफोर भार्बफोरखौ डि एबा इडि दाजाबनानै पास्ट आरो पास्ट पार्टिसिपल खालामनो हायो। थामहिनबा जोङो रेगुलार भार्बनि उनाव मा नुगोन? जोङो माब्लाबा डि, माब्लाबा जोङो इडि दाजाबनानै मा खालामनाय जायो? दाजाबनानै पास्ट, बेनिफ्राय आरो पास्ट पार्टिसिपल खालामनाय जायो बा खालामनो हायो। बेबायदिखौनो बुंनाय जायो मा? रेगुलार एबा उइक भार्ब बुंनाय जायो। दा एग्जाम्पल जों नायनोसै। एग्जाम्पलफोरा मा जागोन? दा एग्जाम्पला हमना ला बिथिं भार्बा दङ आरो बेयाव आं लिरनानै लानोसै। हमना ला पास्टआव दङ बिदि, आरो बेवहाय दङ मा? पास्ट पार्टिसिपल एबा भार्ब 3 पास्ट पार्टिसिपलाव मा जागोन? दा साप'ज भार्बा जोङो हमना ला बेवहाय डान्स लाबाय। डान्स माने मोसानायफोर बुंदों। स' डान्सनि पास्टआ मा जागोन? बे जाबाय डान्स, आरो बे जासिगोन मा? बेवहायबो बेनो जागोन डान्स। बेनिफ्राय हमना ला प्लेखौनो जों लाबाय, प्ले, बेनिफ्राय दङ बे जागोन मा? प्लेड, आरो बेवहायबो मा जागोन? पास्ट पार्टिसिपलाबो प्लेड बिदि जागोन। बेनिफ्राय नैयाव साप'ज दङ बिदि किल, बेयाव मा जागोन? KILLED किल, आरो बेवहाय मा जागोन? बेयावबो एखे किल। दा गोबां दङ, आं बेवहाय मा एटसेट्रा लिरनानै होनोसै। दा बेनिफ्राय नोंथांमोना मा हमनो हाखो? नैबे रेगुलार एबा उइक भार्बनि बेलायाव दा बेवहाय नैबे भार्बा मा? डान्स दंमोन, आरो डान्सनि लोगोआव जों मा दाजाबदों? नैबे डिखौ दाजाबनाय नुनो मोनदों, आरो बेवहायबो मा? डि। आरो जेब्लानोखि बेबायदि डि, माब्लाबा बेवहाय जोङो इडि आरो डि, माब्लाबा बेवहाय मा? इडि दाजाबनाय जायो जेब्ला नैफोर भार्बनि उनाव, अब्ला बेफोर भार्बखौ मा बुंनाय जायो? रेगुलार एबा उइक भार्ब बुंनाय जायो। थामहिनबा लोरबां भार्ब होनना बुंदों उइक भार्ब माने। आरो बेनो जाबाय रेगुलार एबा उइक भार्ब। नोंथांमोना बेखौ मोजाङै हमनो हाखाबाय जानांगौ। बेनिफ्राय जोङो दा नेक्स्ट इरेगुलार एबा स्ट्रं भार्ब माखौ बुंनाय जायो? जों बेनि बागै एसे सावरायलायनि। स' बेबो जोबोर गोरलै। बेयो मा? इडि एबा डिजों बेयो जागाया। स' नोंथांमोना बेवहाय मा लिरना ला? नाम्बार 2आव बिदि लिरना लानो हागोन। नाम्बार 2 अर्डिनारि भार्बनि नाम्बार 2आ जाबाय बेवहाय दङ इरेगुलार एबा स्ट्रं भार्ब।
स' बेवहाय मा नोंथांमोना लिरनो हायो जायफोर भार्बनि उनाव दि एबा इदि दाजाबदेरनानै बा दाजाबदेरनानै पास्ट एबा पास्ट पार्टिसिपल खालामनाय जाया स' नोंथांमोना आद्रा थानायखौ लिरबानो जाबाय बेखौनो स्ट्रं भार्ब एबा मा इरेगुलार भार्ब बुङो दा बिदि जासिगोन दा जों एग्जाम्पल नायनोसै दा नोंथांमोना बुंफुरलुखौ हमनो हाखाबाय बेवहाय मा गोदोनि बे सिगांनि सावरायनायाव मा मोन्दोंमोन रेगुलार भार्बआव भार्बनि उनाव दि आरो इदि दाजाबनाय जायोमोन बाट नैबे इरेगुलार मा जोङो दि आरो इदिखौ दाजाबनाय जाया टटेलि मा बेयो चेन्ज जागोन दा एग्जाम्पलखौ जों नायनोसै बेवहाय मा पास्टआव बिदि दङ आरो पास्ट पार्टिसिपल दा भार्बा जाबाय हमना ला जों भार्ब लानोसै मोनसे सिं जों लाबाय सिंनि पास्ट फर्मआ मा जायो सें जायो बेनिफ्राय बेवहाय मा जाखो सां पास्ट पार्टिसिपल फर्मआ सां बेनिफ्राय हमना ला बेवहाय दङ टेक माने लानायखौ बुंदो बेवहाय मा जागोन टुक आरो बेवहाय मा जागोन टेकेन बे जासिगोन आरो बेवहाय नैबायदि दङ ड्रिंक बेनिफ्राय मा जागोन ड्रेंक माने लोंनायखौ बुंदो बेवहाय बेनिफ्राय मा बुंदों ड्रांक जागोन दा गोबां दङ नोंथांमोना बेखौ भार्बनि लिस्टआव थांना नायनो हायो दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों सिंआ मा पास्टआव टटेलि सें जादों बेवहाय जेबो मा जोङो दि आरो इदि दाजाबनाय जायाखै जोङो रेगुलाराव मा मोन्दोंमोन दि आरो इदि दाजाबनानै जों पास्ट आरो पास्ट पार्टिसिपल फर्म खालामनाय जादों बाट नैबे एग्जाम्पलफोराव मा जोङो दि आरो इदि दाजाबनानै जोङो पास्ट एबा पास्ट पार्टिसिपल फर्म मोननो हायाखै दा बेफोरबायदि भार्बखौ मा बुंनाय जायो इरेगुलार एबा स्ट्रं भार्ब बुंनाय जायो दा नोंथांमोना बेखौ मोजाङै बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय जों दा उननि भिडिअफोराव नोंथांमोनजों बे अक्सिलारि भार्ब एबा बे स्पेसियेल भार्बनि इउजेसफोर थामहिनबा जोङो बे स्पेसियेल भार्बफोरखौ माबोरै जोङो माबायदि बाथ्राफोराव जोङो बाहायगोन बेनि बागै जोङो उननि भिडिअआव डिसकास खालामगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम उननि भिडिअ जों थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनगोन थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो थाबैनो होनो गारनो जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय